2019 मायथाइयाव आमेरिकायाव हाउडी मोदी जानानै थांबाय। बे जोबोर सक्सेसफुल प्रग्राम जादोंमोन भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिथांनि थाखाय। बे बाराव आमेरिकानि राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पआ भारताव 24 फेब्रुआरियाव फैगासिनो दङ गुजरातनि मटेरा स्टेडियामाव। बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन क्रिकेट स्टेडियाम मटेरा स्टेडियामखौ बेखेवनो फैगोन बिथाङा। बिथांनि बे प्रग्रामखौ मा मुं दोननाय जादों मिथिगोन ना? नमस्ते ट्राम्प। आमेरिकायाव जानाय जा प्रग्राम बे जाबाय हाउडी मोदी। दा भारताव आमेरिकान राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पआ फैगासिनो दं आरो बिथांजों लोगोसे बिथांनि बिसियाबो फैफागोन। बे प्रग्रामनि मुंखौ दोननाय जादों नमस्ते ट्राम्प। बिथाङा प्राय 22 किल'मिटार रड शो प्रग्राम खालामगोन। बे रड शो प्रग्रामाव लामानि मोननैबो साइडआव प्राय 1 लाखनिबो बांसिन मानसि थागोन। बे जा मटेरा स्टेडियाम गुजरातआव थानाय बे बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन क्रिकेट स्टेडियाम जागोन। बेनि सिगाङाव मेलबर्नआ बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन क्रिकेट स्टेडियाममोन। बे जा मटेरा स्टेडियाम बेयाव प्राय सिट केपासिटिया 1,10,000। बे 1,10,000 मानसिनि गेजेराव जा प्रग्राम जागोन बे जोबोर सक्सेसफुल जागोन। भारत आरो आमेरिका हादोरनि थाखाय जोबोर मोनसे सक्सेसफुल प्रग्राम जागोन होननानै आसा खालामदों गोबाङानो। बेयाव गोबां जा बिथाङा भारतनि दावबायफैनाय बे दावबायफैनायाव गोबां एग्रिमेन्ट जागोन, गोबां सुक्ति जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा ताजमहलखौबो नायहैगोन। बिथां आरो बिथांनि बिसिया ताजमहलखौबो नायगोन आरो बिथांनि बिसिया दिल्लीनि जा सरकारि स्कुल अरबिन्द केजरीवालनि जा सरकार जोबोर सरकारि स्कुलफोरा जोबोर साक्सेस जादों होनना बुंदों, गोबां फेसिलिटि जादों होनना बुंदों आवगायनिख्रुइ। बेनिखायनो बिथांनि बिसिया बे सरकारि स्कुलफोराव थांगोन, नायहैगोन बोरैहाय। आरो बेनि सिगांबो आमेरिकाया साबायखर बावखादों अरबिन्द केजरीवालनि जा सरकारि स्कुल बेफोरनि बाथ्राफोरखौ मिथिनानै साबायखर बावखानाय नुनो मोननाय जादों। जा बे नमस्ते ट्राम्प जा प्रग्राम बे प्रग्रामाव जि भारताव फैगोन बिथाङा जा फिल्डआव जा स्टेज बानायगोन ना बे स्टेजआ जाबाय बुलेट प्रुफ स्टेज जागोन। मोदी आरो ट्राम्पनि जा स्टेज फिल्ड गेजेराव जागोन बियो फिल्ड गेजेराव जानाय बे स्टेजआ बुलेट प्रुफ जाहैगोन। अब्ला साननानै नायदो बेसेबांबा मोनसे सिकिउरिटिनि गेजेरजों बे प्रग्रामा जागोन। आमेरिकानि सिकिउरिटि फर्सफोराबो सफैखाजोब्बाय 1 सप्ताहनि सिगांनो आरो भारतनि जा सिकिउरिटि बे सिकिउरिटिफोराबो नायगासिनो दोङो स्टेडियामाव। बे स्टेडियामनि पार्किंनि केपासिटिया गोबां। 4 हुइलार्स पार्किंआनो जाबाय 4,000 4 हुइलार्स लाखिनो हानाय मोनसे पार्किं बानायदों आरो 2 हुइलार्सनि पार्किंआ जाबाय 10,000नि केपासिटि पार्किं। अब्ला साननानै जादो बेसेबां गिदिर स्टेडियाम, बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गिदिरसिन क्रिकेट स्टेडियाम। बे नमस्ते ट्राम्प जा प्रग्राम बे प्रग्रामा 22 फेब्रुआरि खालि जागोन। जोबोर मोनसे सक्सेसफुल प्रग्राम बेयो। बे सानखालि निउसाव लाइभ नायबाय थानो हागोन नोंथां।